हामबाय पैलानो जोंनि मिडिया दाखुसुंनो जों दिनै प्रेस मिट आसुंमानोखा थांनाय सालनि सिगां जे राजु त्रिपुरा मुङै कायसा ससियेल मिडिया पोस्ट खालायगा त्रिपुरा मथा 37 एडिशन विधानसभा केंद्रनि एकजन बर नेता अजागा आनी फटानो पोस्ट खालायजाक आं नाकि बर नेता होनाय जे साबजुनाल थ्रु থেকে 12 लाख टाका रां जाखा होनाय अब जे अमहाय ताताल पोस्ट खायनाय बा अमहाय ताताल ताबक जे भाइराल खायतो माने राजु त्रिपुरा दिनै मीडिया दाखुनि याक्ते कायसा मेसेज नामसको जदिसे आं गुबै साबजुनालनि 12 लाख रां जामानि तंखे निथानि कोनो तथ्य प्रमाण तंखे नन जरा रनायजों 3-4 दिन और बिसिंगनो प्रुफ फुनुदि जे 12 लाख टाका आं साबजुनालनि रां जामानि जदिसे नों प्रुफ फुनुगै माया हिंके निनि मुंगै एफेयर जों खालायनानै बाद दंनाय जदिसे अमो जदि नों हाइना पोस्ट खाले अमो ताताल हाइन चेंगरा पोस्ट खायमानि अमो जत टोटली पूरा चेंगरा बिनि जे और त्रिपुरा मथा सुमेनि त्रिपुरा मादार और 12 लाख सुमेनि बिनि स्पेलिंग फाना साया जे पोस्ट खालायनाय नु राजु त्रिपुरा जे पोस्ट खालायनाय अब कायसा मूर्ख एवं अपदार्थ अंगै मानो और बागे ब अमहाय विभ्रांत जे त्रिपुरा मथानो विभ्रांत खायनायखा नन बेसी सायवे नन असंना नन मेसेज नन मसुगो न सालनि सालतानि बिसिंगनो ओ निनि जे पोस्ट खायमानि नन जदिसे कुबुइ हिंके बा प्रुफ फुनुदि जदि न प्रुफ फुनु मेया हिंके अब निनि ताताल न नाकान मुं साना नांनाय जदिसे न नाकान मुं साइया हिंके जों थानाव एफेयर खालायनानै जों बाद दंनाय प्रशासन भाबे जों एक्शन लानानै बाद दंनाय तेकायसा जे अमहाय जे बसिमिया बिनि थ्रु बन पहिला भाइराल खाय बिनि थ्रु থেকে गोबांमा नखा जे फेसबुक पोस्ट खायका गोबांमा फेसबुक स्टोरी गोबांमा जागा नखा गोबांमा बरक आनास क्वेश्चन खायका अब कुबिदा एक्चुअली आं अबरन बसन मसगो अब टोटली टाटा ब जदि कुबु हिंके ब बिनि लगे लगे जे आं 12 लाख टाका रां जामानि बिनि तथ्य प्रमाण ब फुनुगै मांखामु तामनि के बिनि थानि कोनो प्रमाण करे अवन बागे फुनुगै माइया ब बिनि थानि जदि पुरुतन के ब फुनुक्तो हायाकेबा नाकान मु साननांगतो अमहाय मिथ्या अबहाय ताताल कंगनो सोशल मीडिया को भाइराल खायै जिनि त्रिपुरा सरनो विभ्रांत ताखायतो जिनि त्रिपुरा मथानि मुंन दुनाम ताखायतो हसनो आं सानाय तेकायसा ताबु बुसखांग विलेज काउंसिल इलेक्शन फाइट दङ अन बागै जे राजु त्रिपुरा पोस्ट खालायनाय अजागा बिनि प्रोफाइल बीजेपी नि फ्लैग अमजा ऑब्वियसली ब खरसा बीजेपी नि सामुं तांनाय नंखाना बीजेपी नि बरं नंखाना ताबो गोबांमा बर बीजेपी र गोबांमा चक्रान्त कारिनाय दङ थांनाय साननै सानथाम सिगाङावबो गोबांमा जे गोबांमा जागा सिनि त्रिपुरा मथा और चिनि त्रिपुरा मथारा हाय के रां जागा गोबांमा अमहाय ताताल कप गोबांमा जागा विभिन्न रकमे बरक भाइराल खाय दङ बरक नायो जे चिनि थांसाना सबायना बागै बीजेपी रनां कायसाना मेसेज रना मुसगो न जिसिपानो चिनि थांसाना सबानाय नादि न सबाय मांगला नरखाय ताताल बरक र कोनो दिनो चिनि थांसानि मारिना सबाय मांगला तामनि के चिनि त्रिपुरा सा ताखुते बुखुसुंबो जत खायमानो सबका हाम सब खामिया असना बिसि कक सायआं ताबो असना राजु त्रिपुरा न ताबो मीडिया ते आं कायसा मेसेज खायो न नों दाति न जोंनो प्रमाण फुनु नांदि हायकेबा निनि सिनिमंग रगै जोंनो नाकादि असना हमबाय राजु त्रिपुरा दिनै मुङै माने कयबार आबाय माने फेक निउस खालाय भाइराल खायना अब तो कयबार खायका ब दुई आं निजे सिया आनो गोबांमा बर कलखाय संका दारा अमहायदा गोबांमा बर गोबांमा लुकर संका आनो अमहाय एटलिस्ट अब फेक होने आं साका आं निजे नुनिया आं निजे बाबा फेसबुक आं कोनो फ्रेंड करे
আর आं ससियेल मिडिया असो गोबां इउज खाया बहर खायजा ब तारिख खायजा ब तारिख खायजाका बत जे नों माने दुइ दिन आगे खायका जाना स्क्रिनशट नाय बर खने रक 2 दिन आगे न र डेट दङ इनके 2 दिन आगे न खायजा एक्चुअली तमा नने साब जन तरफ থেকে রাং মানে ফাইদে সাব ভাই বক্সে আগে বুঝ খাইমাকে অমপুরা তাতাল সাবজুনাল কোন সময় একলগে কোন সময় 12 লাখ টাকা সাবজুনাল কোন সাবজুনাল 12 লাখ টাকা ফাইয়া অব পাবলিক রব খাইমানো তামিকে পাবলিক রব অমহাইকে যে স্ট্যাটাস কোন সিয়াগৈ কোন প্রুফ মায়া ওই অমহাই বিভ্রান্ত খাইমানি অব বেলেখিনো চাইয়া oke bo taman nang sututa mane tamane bagai bo jen nang mane rang 12 lakh lagai sa mane bo tamane bagai mane tama karne bagai अबत नाइदि अबत बस साइ माने दो नाइ ब खरसा बीजेपी नि तां साम तां नाइ नंखाना अ जागा बीजेपी नि बैनर जा नरब नय तांना माने काइसा पेस माने जा के बीजेपी नि काइसा बानाय जा हिके ब बीजेपी नि बरना बस जिनि मथाना सुबाइना नाबय ताबो बुसका विलेज काउन्सिल निर्वाचन फायो बरनि कोनो प्रस्तुति करै आर बरक विलेज काउन्सिल पाया हने बरक kaham kena sai mane tongo on bagoi sini tipra sorna je sini lukurong no sini je tipra mothani borong no bo subaina bagoi je omahai ke bibranta kariye tabo omahai social media post khai tongo abai waisa khaisa mane viral omahai to agi to kono সময় khaya ko just tabo botani bagoi omahai ke khlaika abo bo sai mane bona answer mari nai mano बजरी आचार्य हिंके जों बाददं नै जे थानाव थांबाय केस एफआर खालायनानै आसा ताबो जरा बिनि मोनबाय मानखा बिनि फेसबुक पोस्ट दे आं बय फ्रेंड करे जे जारा फ्रेंड तो नाय जिनि मथानि को एकजन फ्रेंड केसरि हजाक जिनि जुनो चेयरमैन बाबुन हजाक जिनि ओआईटी डिस्ट्रिक्ट वाइस प्रेसिडेंट सुबिन बाबुन नबो हजाक फ्रेंड हजाक बिनि एकाउंट थांबाय चेक खालाय माने कोनो डिटेल्स करे अ जागा जास्ट सुइजा बिलोनिया बिनि एड्रेस बिलोनिया ताछाड़ा आईसीबी कलेज जरा सुइजा बिनी एड्रेस बिनी अदागाना बिनी प्रोफाइल पिक करे बिनी फोटो करे बिनी सिनेमा कोनो फाना करे अरे नु जदि से असो जदि कुबो हिंके राजु त्रिपुरा निनि सिनेमा रदि असोसिएशन नायो आसा नंगा बो फरो तो माने त्रिपुरा आं तो त्रिपुरा मथावा आं तावसो कोनो फर करे एज आं 37 एसने पार्टी लीडर हिसाबै आं सामखाय दङ आसा के नंजे 3-4 जना बिसिङ बजे माने बिनि सिनेमा रखाय जना नाखा सिया के नं फाइनान्सियल तामा खायना बिनि बिनि मुङै तां अबस्यै बाद दंनाय जे आं म प्रशासन बाबा एक्सनानै आं एफआर खालायनाय आं एक कय दिन बिसिङ 3 दिन के बा हाय के 7 दिन ए 7 दिन बिसिङना ब सो जे नाकान मुं साना नांनाय जदिसे 12 लाख रां सामनै तंखाय हिंके ब ओ 12 लाख रां सामनि तथ्य प्रमाण ते फुनुंनाय मा फुनुंनाय